उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा सिगांनि सरखार एबा हाग्रामा महिलारिनि आमोलाव दालां बानायनो थाखाय गोबां खावलायदोंमोनब्लाबो मोनसे मोजां लामा दालां मोनफुंनो हायाखैमोन होनना गोख्रों रावजों बुंथिदों। गोबां समावनो जोङो गोदोनि समावबाबो जोङो हाग्रामा बिथांनि आमोलावबो जोङो गोबां रेकर्ड खालामदोंमोन, खिन्थु बिथांमोननि सरकाराव जोङो एसेबां खावलायदोंब्लाबो बा एसेबां जोङो नाजादोंब्लाबो बिथांमोननि सरकाराव जोङो मोनफुंनो हायाखै आरो दिनै नैबेखौ जोङो मोनफुंनो हाबाय। आरो उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा गोख्रों रावजों बुंबावदोंदि सिगांनि Bpf सरकारा गोबां लामा दालां लाबोदोंमोन, नाथाय बेखौ आबुङै खालामनानै होनो हायाखैमोन होनना। नाथाय दिनैनि समाव जों बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननाय सरकारनिफ्राय गोदान दालां मोननो हादों होनना उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों। उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा गोदानै दालां लुफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवनायखौ लानानै सीएम प्रमद बर' आरो एमएलए बिथांमोनखौ साबायखर बावदों। बेनि अनगायैबो उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा फोरमायबावदोंदि गोबां समनिफ्रायनो दालां गैयिनि थाखाय गोबां जेंनाजों भुगिनांनानै दंमोन। औवा हेबनानै आरो दंफांनि दालां बानायनानै थाबायनो गोनां जायोमोन। लोमजाबा साजाब्ला एम्बुलेन्स बारहोनो आरो बायदि खामानि जायोब्ला गारि बारहोनो हायामोन। नाथाय जोंनि हांख्रायनाय बायदि जोंनि बिटिआरनि सीएम प्रमद बर'नि दैदेननायाव जोंनो बे दालांखौ लाबोनानै होफैबाय। बेनि थाखाय जों बिटिआर सरकारनि सीएम प्रमद बर' आरो एमएलए बिथांमोनखौ गोजोननाय आरो साबायखर बावो होनना फोरमायदों उत्तर इस्लाखाता गामिनि रायजो राजाफोरा। खुलुमबाय। गिबियावनो रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियावनो साबायखर बावनाय जासिहरबाय। दिनै नैबे जोंनि उत्तर इस्लाखाता गामियाव जोंनो नैबे खुंग्रिंजरा रिभार बे दैयाव जोङो दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय बे हाबाफारिखौ दिनै जानानै थांबाय। बे हाबाफारियावनो जोङो गिबियावनो जों साबायखर बावनांगोन दिनै जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे जोंनि बिटिआरनिनो आरो गोबांथार एमएलए लानानै जोङो बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। आरो दिनै बे दालांखौ मोननायाव जोंहा बिराद गोजोननाय दङ। आरो जोंनि नैबे बिटिआर गभर्नमेन्टआ दिनै जोंनि नैबे दालांखौ जोंनि हांख्रायनाय बायदि दिनै बे दालांखौ दिनै लाबोनानै होफैनो हानायनि थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर बावनांगोन। आरो जोङो बुंनो थाङोब्ला जों गोबां समनिफ्रायनो जोङो भुगिनांनानै दंमोन बे दालांनि थाखाय। बे दालाङाव दिनै बोसोरावनो बोसोर जोङो खस्थ' खालामनानै जोङो औवाजों हेबनानै बा जोङो खस्थ' खालामनानै दंफां दालां जोङो थाबायनो गोनां जादोंमोन। दिनै लोमजायोबा साजायोबा जोङो एम्बुलेन्स बारहोनो आरो बायदिसिना जोङो खामानि दामानि जायोबा जोङो गारि घरा बारहोनो बेबायदि सुबिदा गैयामोन। खिन्थु दिनैनि समाव नैबे दालांखौ मोननानै जोङो जाय मानसिया लोमजादों बेखौबो जोङो एम्बुलेन्सजों लांनो हागोन आरो बायदिसिना खामानि दामानि जायोब्लाबो जोङो बे दालांजोंनो बारनो हासिगोन। आरो जोङो बुंबावनांगोन बे समाव आरो गोबां समावनो जोङो गोदोनि समावबाबो जोङो हाग्रामा बिथांनि आमोलावबो जोङो गोबां रेकर्ड खालामदोंमोन, खिन्थु बिथांमोननि सरकाराव जोङो एसेबां खावलायदोंब्लाबो बा एसेबां जोङो नाजादोंब्लाबो बिथांमोननि सरकाराव जोङो मोनफुंनो हायाखै। आरो दिनै नैबेखौ जोङो मोनफुंनो हाबाय। आरो गोबां समाव जोङो गोदोनि दिनै Bpf सरकार बे समावबो गोबांथार मानसिफ्रा दिनै लामा सामा थाबायनानै लाबोदोंमोन। अब्लाबो बिथांमोनहा दिनै मोनसे लामाखौनो खेननै खेनथाम जोङो ओरैनो आदखिलें गारफ्लानानै आरो सेंग्रेबेल एफा गारफ्लानानै बेबादि खालामनानै जोङो कमप्लिटलि खालामनानै होलांनो हायाखैमोन। दिनैनि समाव आरो दिनै जोङो बे दालांखौ मोननानै बिराद गोजोननाय मोनदों। आरो मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो।
सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जानबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।